যে এলপি স্কুল হিসাबै গাसै 690 খাन ইউপি স্কুল হিসাबै अर्थात एमई स्कुल हिसाबै 217 खानखौ 109 खान फरायसालिखौ हायर सेकेन्डारि फरायसालि हिसाबै सानसेनि हाबाफारि लानानै मोनसे एसेम्बलि सेसन जिरायनाय जादों। गाहायै मोननै आयदाखौ सावरायनो होननानै दिनैनि एसेम्बलि सेसनखौ लेंनाय जादोंमोन। मोनसेया जाबाय एसडि बाजेटनि सायाव जोंहा हाउसनिफ्राय बयनिबो खौसेयै मददजों माने बिल पास खालामनानै लानाय आरो मोनसेया जाबाय जोंनि बिटिसि ओनसोलाव थानाय गोबां माखासे फरायसालिफोर एलपि एमई हाई स्कुल सेकेन्डारि स्कुल कलेजफोर जेसेबां दङ जायफ्रानाखि दिनैसिम प्रभिन्सियेलाइज जायाखै बेफोर गासैबो स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज अर्थात सरकारि खालामनायनि आयदाखौ लानानै बेवहाय मोनसे जोङो बिल उत्थापन खालामदों आरो बे बिल उत्थापन खालामनायखौ पास खालामनो थाखायनो दिनैनि सेसनखौ लिंनाय जादों। फारसेथिंजाय मोनसे खोथाया जाहैबाय जे जोङो आसामनि आयेनजों फरायसालिफोरनि प्रभिन्सियेलाइजखौ खालामनायनि गोनांथि गैया। मानो होनोबा बिटिसिआ गावनो 6 शिड्यूल आरो 6 शिड्यूलनि ट्रेन्सफार आरो एन्ट्रान्स साबजेक्ट जोंनि सोलोंथाइ बिफाना। बेनि थाखायनो सोलोंथाइ बिफाननि सायाव जोंहा संबिधाना आयेना जोंनो मोनसे अधिकार होदों जे बिटिसिआनो गावनि ट्रेन्सफार एन्ड एन्ट्रान्स साबजेक्टनि सायाव आयेन बानायनानै प्रभिन्सियेलाइज खालामनो हायो, स्कुलफोरखौ सालायनो हायो, स्कुलफोरखौ माने माब्रैहाय जोङो सोदांनांगौ, माब्रै फोसाबनांगौ बेनि आयेन कानुनखौ जोंनो बानायनो हायो। असम सरकारा बेवहाय मावफैनांगौनि खुनु गोनांथि गैया, सोनारनांगौनि खुनु गोनांथि गैया। बेखौ नोजोर होनानै दिनै जोङो जोंनि बिटिसि ओनसोलनि फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि थाखाय मोनसे उदां जोंहानो क्षमता स्वतन्त्र क्षमता दं हिसाबै बे क्षमताखौ जोङो एक्सारसाइज खालामनानै बिल उत्थापन खालामनो जोंनि आसामनि महामान्य गभर्नर बिथांनिसिम जों मोनसे आर'जलाइ दैथायहरदों। बिथाङा गनायथि होनानै जोंनो मैया मोनाबिलियाव बे बिलखौ एसेम्बलियाव दैखांनानै पास खालामनो हागोन होननानै जोंनिसिम मोनसे लाइजामखौ हरबाय आरो बिथांनि हरनाय लेखानो जोङो दिनै बिटिसिनि सोलोंथाइ बिफाननिफ्राय बानायनाय बिलखौ जोङो दिनै पास खालामनानै लानो थाखाय हाउसआव दिखांनाय जादों। दिनै हाउसआव बयनिबो मददजों बे एडुकेसन बिलखौ पास खालामनानै लानो हानाय जाबाय। जोंनि थाखाय बे जारिमिनारि मोनसे जाफुंसार जानाय मोनसे हाबाफारि, गोसोखांजाथाव अरायबो माने मोनसे जारिमिनारि सान हिसाबै दिनैनि दिनखौ निस्सय जों बयबो माने रायखांनो गोनां जागोन। मानो होनोबा गोबाव बोसोर लिलाय प्रभिन्सियेलाइज जानांगौ बेफोर फरायसालिफ्रा गोबांबार आसाम गभर्नमेन्टनो जोङो बिल पास खालामना हरदोंबाबो जायाखैमोन। नाथाय एइबारनि बिल पास खालामनाया एसे आलादा रोखोमै आरो बिलखौ दैखांनायाव गभर्नरा गावनो बेवहाय जिहेथु बिथाङा पारमिसन होबाय, गनायथि होबाय, बे हिसाबै गभर्नरनि एसेन मोनबानो बिला गभर्नरनि अनुमोदन सहि मोनबानो बे बिला पास जागोन आरो आयेनाव परिणत जागोन। बेखिनिखौ जों दिनै नेनानै थागोन। दा बेवहाय जोंहा गासै जोंनि फरायसालि हिसाबै जोङो जेसेबां माने फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो लादोंमोन बेनि गेजेराव आं रायखांनो गोनां जागोन जे एलपि स्कुल हिसाबै गासै 690 खान फरायसालिया एलपि स्कुला प्रभिन्सियेलाइज जागोन। इउपि स्कुल हिसाबै अर्थात एमई स्कुल हिसाबै 217 खानखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो लानाय जादों। हाई स्कुल हिसाबै 109 खान फरायसालिखौ माने लानाय जादों। हायर सेकेन्डारि फरायसालि हिसाबै 7 खानखौ लानाय जादों। सेनियर हायर सेकेन्डारि अर्थात जुनियर कलेजखौ गासै 20 खान लानाय जादों आरो कलेजखौ गासै 16 खान प्रभिन्सियेलाइज खालामनांगौनि लादों। बेनि गेजेराव गंथाम कलेजआ खालि स्ट्रिम आयदाखौल' साबजेक्टखौल' थिसननांगौ अलरेडि प्रभिन्सियेलाइजखा आरो माखासे 13थाया गोदानै प्रभिन्सियेलाइज जाथारनांगौ। दा गासै जोङो बेवहाय नुनो मोनदों एलपिनिफ्राय सेनियर सेकेन्डारिसिम अर्थात जुनियर कलेजसिमाव 1043टा स्कुल आरो कलेजफ्रा प्रभिन्सियेलाइज जागोन आरो बेजों लोगोसे 16टाखौ प्लास खालामदेरोब्ला जोङो गासै 1000 गासै 1059टा फरायसालिखौ जोङो प्रभिन्सियेलाइज खालामनो हागोन। दा बिनि उनाव बेवहाय गासै बोसोराव बेसेबां बाजेटनि दरखार जागोन, थाखानि दरखार जागोन बेबो स्पष्ट लिरनाय दं। गासै
$88 लक्ष थाखा बोसोरिकिया बे प्रभिन्सियेलाइज खालामनाय स्कुलफोरनि बिनि गासैबो फोरोंगिरि नन टिचिं स्टाफफोरनो बेथन होनाय बायदिसिना एक्सपेन्डिचारखौ लाफानानै बे खरसा जागोन बेखौ जोङो बिटिसिनि बाजेटआव हमनानै आसाम गभर्नमेन्टनिफ्राय बे थाखाखौ जों लाबोनांगौ